जोङो 100 जों देरहाखायो खाम्फा साराबो जुदि हाइकमान्डनिफ्राय जुदि जोङो मोननो हाबायब्ला जों बिजों 100% जों बिजों थागोन बिनि अनगायै सोरबा जुदि केन्डिडेट महराव जुदि बिनि अनगायै गुबुना फैयोब्ला जों बिजोंबो थागोन खि सोलायोब्ला जों गाज्रि जायो फर्टि चिरां दुवारनि सिङाव थानाय दिनै बे लाइमुथि हालामाव जे मिडिया पारपासनिफ्राय जोङो नुजाफैनो हादों सारमोननि सिगाङाव हामबाय होनो आरो मोनसे थांखि लानानै जों बेयावहाय मोनसे प्रग्राम जादोंमोन दा प्रग्राम जानायजों लोगोसे सारमोनाखौ जों फैनायखौ जों खोनानानै जों एसे मोजां मोनदों आरो दानि बे जाफुबाय थानाय हारसानि बेलायावहाय एसे फंनैसो खोथा जेन' प्राइमारि हिसाबै जोङो दिनैहाय जों बुंनो सानदों बिनि पारपासावहाय आं बुंगोन दे जोंनि फर्टि चिरां दुवाराव जोङो केन्डिडेट हिसाबैहाय जोङो सोलिफुबाय थानाय हिसाबैहाय जोंनि सार रन्जित बसुमतारिया बेयावनो केन्डिडेट हिसाबै दंमोन दा बेजों लोगोसे बियो पार्टिखौ जेन' सालायलांबाय UPP सरकारखौ मोजां स्ट्रङै लाखिलांबाय दा बिनि अननायाव दा जों लाइमुथि हिसाबैहाय जों गोबां लामा सामा कालभार्ट बक्स बायदिसिना जों मोननो हाबाय दा बिनि नाजानायजोंनो जोंनि हाफ्राबो जों गासैबो जों मोननो हाजोबबाय दा जोङो UPP हिसाबैहाय दा जों लाइमुथि हालामा आवगायाव जेरै दं जों दासिमबो बेबादिनो स्ट्रङैनो दं जोङो दिनैसिमबो जोंनिफ्राय रावबो सासेबो दिनै एंगाराखै पार्टि हिसाबै पार्टियै सोलिगासिनो दङ दा आंनि बुंनाया बेनो एसे गुलुं गुजुं जेन' दावराव दावसि बिदिनो जों एसेब्लाबो जों खोनादों माखासे टिकेटनि बेलायावहाय जों एसे खोनादों नाथाय जोङो बिनि सायावहाय जों मोनसे बुंनो हायो जाहैबाय जेब्ला दाखालि सान्थिफुरावहाय जेब्ला बिराद गिदिर पार्टिनि मिटिं जादोंमोन बे समावहाय राजु जेन' सेक्रेटारिया मोनसे खोथा बुंलांदोंमोन बिनि खोथानि सायाव जों जोबोद मोजां मोनदों टिकेटनि बेलायावहाय रावबो एदा उदा जेन' जाया रावबो जेन' टिकेटखौ जेन' आं मोनगोन होननानै जेन' रावबो बुंलाया जायानो बुंगोन बिनि सायावहाय माबा मोनसे रिएक्सन जानो हागौ बे खोथा बुंलांदों जों बिनि जेन' पार्टिनि सेक्रेटारि हिसाबैहाय जों सार राजुनि बुंनायखौ जों जोबोद मोजां मोनदों नंगौ जेन' टिकेट सोलायोब्ला जेन' गाज्रि जायो दा जों बिनि सायावहाय जों एसे गुलु गुजु जादोंब्लाबो दा राजु साराथ' जेन' केन्डिडेट महराव मोननो हाबाय दा बियो जोबोद रंजाथाव बाथ्रा थिग बेबादिनो जोंनावबो पार्टि हिसाबैहाय सोरबा हाइकमान्डनिफ्राय सोरबा थिसनजानायखौ मोननो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो जों बिनि सायावहाय जोङो जेबो जों पार्टि हिसाबैहाय जों रावखौबो जों दुसिनो थाङाखै जायानो बेयावहाय थिसनजागोन हाइकमान्डनिफ्राय फसंहरजागोन जायखिया फैया जोङो पार्टि हिसाबै जों बेजोंनो जों खामानिखौ मावगोन खाम्फा बरगयारि बिथाङा 19 नं चिरां दुवाराव बिजाथि महरै दाबिदार खालामदों आरो गेलेनो थाखाय थाग थियारि होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो बिथाङा जुदि गमामायै बे जायगायाव जुदि गेलेफैयोब्ला माबायदि रेसपन्स होगोन नोंथां आं दा बेखौनो आं बुंलांखादों जेन' खाम्फा साराबो जुदि हाइकमान्डनिफ्राय जुदि जोङो मोननो हाबायब्ला जों बिजों 100% जों बिजों थागोन आरो बिनि अनगायै सोरबा जुदि केन्डिडेट महराव जुदि बिनि अनगायै गुबुना फैयोब्ला जों बिजोंबो थागोन जों रावजोंबो जों एदाव जों गैया हाइकमान्डआ जेखौ फोथायगोन जों लाइमुथि प्राइमारि हिसाबै जों बिजों थागोन जों गुबुनजों एदा उदाजों जों रावजोंबो थांनो हाया UPP हिसाबै लाइमुथि ओनसोलाव माबायदि UPP हिसाबै जोङो लाइमुथि ओनसोलावहाय आवगायनिफ्राय जेरैबायदि जों सोलिबोदोंमोन दिनैसिमाव UPP हिसाबा दिनै UPPआ दिनै स्ट्रङाव दं रावजोंबो सोरजोंबा थांनाय सोरजोंबा आर'नाइ गानहैनाय बिदि गैया दासिमाव जों लाइमुथि हालामा स्ट्रङाव दं 19 नं चिरां दुवाराव UPPखौ देरहागोन होननानै आसा फारिदों जों बेखौहाय जों सिदायै जों बुंनो हायो
14 नं चिरां दुवारावहाय सिगां बिपिनि आमोलावहाय जिनु बिपिमा जुजिलाबो हाखायाखै दानि UPP पार्टिजोंहाय आरो दालाय देरहानाय सरकार सालायफुनाय समावहाय बिसोरो 100% जुजिलाबो हाखाया जोंनिया 100% जों देरहाखायो।